दैमारियाबो मेगन मिसिबनानै सागान होदों होननानै बुंदोंमोन दिनै मेगन मिसिबनानै दिनै थांनानै मानो मोजां देहा फाहामसालियाव मानो होनो हायाखै गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम खनसेबाव फिन जासिहरफिननाय जाबाय एक्चुअली बाथ्राखौ एसे बुंनो लाजिनायबो मोनो आङो बै थिफुदलाखौ बिथाङा मैया अनजालि दैमारिखौ डक्टर अनजालि दैमारि मा खामानि मावदों बायदि बायदि खोथा होनदों आरोखि आं बिनि सायावसो माखासे बै थिफुदलानि एगेन्स्टआव बाथ्राखौ बुंनो नागिरदों थिफुदला माने गासैबो रायजो राजाया मिथिगौ जाय सोरखौ थिफुदला होनना बुङो ओमफ्राय बियो एसे सावलुन बावलुनबो दै मानसिया प्रकाश नार्जारी होननानै बुङो बिराद सर्टबट माने अस्थादगिरि बारा आरोखि बेनि बाथ्रा बुंनाय मानायफ्रा बे आरोखि बाथ्राया ओमफ्राय जाय हक बेखौथ' मा होननांगोनथाय अनजालि दैमारि डक्टर अनजालि दैमारि मेडामा जेब्ला जोनोम जायो अब्लानि समाव बिथां प्रकाशआ बे बुहुमाव बे संसाराव जोनोमखौनो मोनाखै जानांगौ जाय हक जायखिजाया मानो बाथ्राया दिनैनि बे मोनसे गणतन्त्र देश ना मा तन्त्र देश बे देशआवहाय बुंनो मोननाय अधिकारा बयहाबो दंलायो थेवबो होननाय मोनसे बाथ्रा दङ जे दिनैहाय बिथांनि जाखिनि अनजालि दैमारिया जेब्ला आबुफ ना मा मोनसे आफाद दंमोन बिसोरो अब्लानि समाव बिथांमोना बबेबा जायगायावहाय मोनसे आइजोफोरखौ रेप खालामदोंमोन दै इन्डियान आसाम पुलिसफोरा रेप खालामदोंमोन अब्लानि समाव मा अनजालि दैमारि मेडाम मोना धरना होदों अब्लानि समाव प्रकाशआ हयथ'बा बियो बिमानिजों गेलेनायखौनो नागाराखैमोन जानांगौ बेफोरखौ मिथिया जानांगौ बियो आरो जुदि मिथियाबा खनसे डक्टर अनजालि दैमारि मेडामखौ लोगो लानानै मोजाङै सावरायोबा सोङोब्ला मोनथिगोन होननानै सानो बियो बै समाव गुवाहाटियाव मेडाम अनजालि दैमारि मोना जाय बर' आइजोखौ रेप खालामदों बिनि एगेन्स्टआव मेडाम अनजालि मोना धरना होदों बिसोरो गस्ला गाना लाफानो बिसोरो बिखायाव फिखुङाव मोनसे रेप होननाय मोनसे माबा लिरनानै धरना होदोंमोन अब्लानि समाव प्रकाश नार्जारीया बेफोर स्टेटमेन्टखौ नायदोंना नायाखै जानला मानला खोथा बुंबा जानाय नङा प्रकाश नार्जारी नोङो दिनै नोंथाङा पलिटिकेलनि हाग्रामानि बाथ्रा बुंनायाव आंहा बुंनांगौ जेबो गैया दिनै नोंथाङा अनजालि दैमारिनि खोथा बुंनायावहाय आं बेखिनि बाथ्राखौ बुंनो नागिरदों जेब्ला रन्जन दैमारिया बर' हारिनि थाखाय NDFB आफाद जोनोम होदोंमोन अब्लानि समाव रन्जन दैमारिनि बिनानाव डक्टर अनजालि दैमारि मेडामा बेसेबां बर' हारिनि थाखाय मा खामानि मावदों नों बेफोरखौ थाल दंना गैया नों नायदोंना नायाखै स्टेटमेन्टआव नोंथाङा हयथ'बा निउसफोराव एसामिस निउसाव जिरायामोन नोङो क्लास LP स्कुलाव फरायजेननायमोन अब्लानि समाव नोङो हयथ'बा बेफोरखौ नायदोंना नायाखै नोङो बिनि उनाव बाथ्राखौ बुंनाया मोजां जागोन होननानै आं सानदों मिस्टार थिफुदला प्रकाश नार्जारी नोंथांनि बाथ्राखौ आङो मैया स्टेटमेन्ट मोनसे लिरनानै हरदों कयेकटा जाथारि सोदोब लिरनानै हरदों आं नोंथाङा आंखौ मा बुंनो हायो बुं आंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय अनजालि दैमारिखौ स्टेटमेन्ट होनायनि सिगां बुंनायनि सिगां नोङो एसे सिन्था खालामनानै बुंनाया मोजां दिनै नंगौ प्रमद बर'आ बोसोरथामाव जेबो डेभेलपमेन्ट खालामनो हाया NDFBनि सोद्रोमाफोरखौ नोङो नुदोंना नुवाखै प्रकाश नार्जारी बुरबक नोङो NDFBनि सोद्रोमाया दिनै सासे फाग्ला जानानै दं प्रकाश थिफुदला NDFBनि सोद्रोमाया बखा जानला मानला खोथाखौ दा बुंलाबाय नोङो मिथिबाय NDFBनि सोद्रोमाया दिनै फाग्ला जानानै दं नों मिथिगोना मिथिया बाक्सा बायदियाव बियो आंनाव मैया फैदों बे NDFBनि सोद्रोमाखौ फाग्ला खालामनाया सोर खालामदों बे नोंनि मा होननानै बुङो नों जायनि न'आव थाङो नोंनि श्रीजुत प्रमद बर' बिनो खालामदों मिथिबाय जोंनि NDFBनि सोद्रोमाया बिदि बेफोरबायदि जानो गोनां जानाङामोन
दिनै जायनि जाहोनाव प्लास्टिक रोगानानै बाजार अमा खांदिंनानै जानो गोनां जादों सोरनि आमोलाव जादों बियो नोंनि सरखार प्रमद बर'नि सरखारनि आमोलाव जादों बेफोरो प्रकाश थिफुदला खुरिया नों बेफोरखौ नों खबर लादों मालाबा नों दिनै बर' हारिनि खोथाखौ बुंदों नोंथाङा मोनबेसे आबसु आन्दलना दिनै गोबां राजा लामा गाथेबुदों बावहाय खनबेसे नोंथाङा एटेन्ड जादों आरो उखैहाबनाय दिनै आबसुआ प्रमद बर'नि दैदेननायाव उखैहाबनाय लादोंमोन क'क्राझाराव बावहाय नोङो सानबेसे उखैहाबनानै थादों नोङो बेफोरावथ' नों बाहागो गैया प्रकाश नार्जारिया ओरैनो खोथा बुंबा जानाय नङा नोंथाङा आन्दलननि बाथ्राखौ बुंनोब्ला बयनिबो सिगां नोङो सारथिंनो हायोब्ला राजा लामायाव उखैहाबनानै था सानथाम बिनि उनाव नोंनि बे सेक्रिफाइस बिनि महरा ओंखारफैगोन रोफै फैगोन सानथाम नोङो हाग्रायाव सप्ता खनसे नोङो प्लास्टिक गांसे लानानै सिखा गंसे लानानै माइरंखौ लानानै नोङो सानथाम बनबास खाथिना थाहैथां मिथिबाय बिनि उनाव नोङो सोरबा अनजालि दैमारि सोरबा हाग्रामानो सोरबा रन्जन दैमारिनो सोरबा अफ्रि दैमारिनो बेखौ बुं मिथिबाय बिनि उनाव बुं दिनैहाय क'क्राझार बायदियाव उखैहाबना थानायाव नैबे अफ्रियाबो दं एटेन्ड जाहैदों सानथामनि उनाव क'क्राझाराव बावहाय बिनि लिगेलखौबो बुंनो थाङोबा नैबे प्रमद बर'निनो दाय जागोन बिबो प्रमद बर'निनो दाय बेफोर उखैहाबनायाव मा घटना जादों बिनि घटनाखौ आं सानथामसो सप्ता खनसेसोनि उनाव बा कयेक दिननि गेजेराव लाबोनो नाजागोन प्रकाश नार्जारी माबायदि मेम'रेन्डाम हैब्रबामोन मेम'रेन्डाम होना फैखांनानै बैयाव उखैहाबनानै थानाय सुबुंफ्रा सोरनि थाखाय उखैहाबना थादोंमोन बर' रायजो राजानि थाखाय सोरबा थिफुदला प्रकाशनि थाखाय नङामोन मिथिबाय नोंनि बे न' सिङाव गोमफबनानै खोथा बुंलायबा जानाय नङा नोङो सिगां उखैहाबनानै थाग्रो बिनि उनाव बाथ्राखौ बुं मिथिबाय थ' आं दिनै खोथाखौ बारा बुङा बे प्रकाश थिफुदलानि बाथ्रा बुंनायावहाय मैया जिहेतु बेलासियाव बियो लाइभ होदोंमोन अब्लानि समाव आं मोनसे कमेन्ट हरदों आं बिनो आरो जेब्लानो लाइभ हरगोन अब्लानो बिनि अपोजिट आं कमेन्ट हरगोन आं बिनो आं जेब्लाबो मालाबाबो लाइभआवबो फैया आरो फैनायबो नङा बे प्रकाश नार्जारीनि जेखिनि स्टेटमेन्ट नोंथाङा जिहेतु हाग्रामाखौ बुंदों आं बावहाय बुंनांगौ जेबो गैया जिहेतु रन्जन दैमारिनि खोथा बुंनायाव जिहेतु नों रन्जन दैमारिनि खोथाखौ बुंदों जिहेतु नों अनजालि दैमारिनि मेडामनि खोथाखौ बुंदों बेयावसो आं बेखिनि बाथ्राखौ बुंदों दिनै बर' वुमेन जास्टिस फरामनि बियो एडभाइजार हिसाबै दिनैसिमबो दंबावो दिनैहाय बिथाङा बर' वुमेन जास्टिस फरामनि एडभाइजार जानानैबो दिनै गोबां जायगायाव दिनै गोबां खोथा बर' रायजो राजानि बाथ्राफोरखौ खोनासंहोयो बर' रायजो राजानि गेजेराव एटेन्ड जायो ओंखारहोयो दिनैहाय बियो दिनै बहाबा सोरबा सासे रेप जादों होननानै बुंबाबो बावहाय एटेन्ड जाहैयो दिनै थांनाय बाराव जेब्ला 2000 एकर्ड जानायनि सिगां जेला आर्टिफेक्सन आरो एसफेक्सन मोननै जायो 2013-14नि गेजेर समावहाय फाथाबारियावहाय गुवाहाटीनिफ्राय फैनानै बियो नंखायदायाव गावथार जानायनि न'खराव गसंफैदों नों मालाबा बेफोरबायदि गसंहैफेरदोंना थांफेरदोंना खबर लाहैफेरदोंना प्रकाश नार्जारी थिफुदला नों मालाबा थांफेरदोंना नोंथाङा जेब्ला UPPL नोंनि सरकारा फैदों अब्लानिफ्रायसो नोङो एसे ओंखारजेनदों दिनैबो दाबो नोङो सासे पलिटिक्सनि लिडारनि खिबु उन खारग्रा मानसि नोङो प्रमद बर'नि उल्थायै नोङो खनसे बुं हायोब्ला खनसेल' बुं नोङो प्रमद बर'आबो बिनो UPPLआबो बिनो BPFआबो बिनो खोथाल' बुङो बेफोरबायदिल' बुं नोङो हायोब्ला थिफुदला प्रकाश बिनि उनाव नोङो प्रमद बर'जों सोबा जाया नामा नोङो आं बेखिनि खोथाखौ बाथ्राखौ बुंबाय नोंथाङा जे बेसेबां इलिगेल मावबावदों बेफोर बाथ्रायाबो जोंबो रोफो बुरखांनो हायो नों बायदि खिन्थु होननाय मोनसे खोथायाव थाबाय सम फैगोन सानफ्रोमबो रबिबार फैया प्रकाश समबारा फैयो बेखौबा हले बुजिखा मिथिबाय आं बेखिनि बाथ्राखौ बुंगोन दिनै नोंथाङा पलिटिशियानफोरजों थाफादों आं बुंनांगौ जेबो गैया नाथाय नोंथाङा पलिटिशियान सासे UPPLनि सासे सोद्रोमा जानानै नोंथाङा मानो दिनै बबे जायगायाव खामानि मावदों मानो UPPLनि खामानि मावनायखौ मानो खोन्थानो हायाखै नोङो
दिनै बबे जायगायाव इउपिपिएलआ दिनै सुइस गेट बानायदों बेफोरनि बारै मानो खोन्थानो हायाखै नोङो प्रमद बर'आ दिनै बबे जायगायाव थांदों मा मिटिं लादों मानो नोंनि इउटिउब चेनेलाव मानो हगारनो हायाखै नोङो दिनै इउपिपिएलनि जेसेबां मेम्बार सोद्रोमाफोरा खामानि मावदों हर सान खामानि मावदों होनना बुंबाय थादों मानो खोन्थानो हायाखै हराव मा खामानि मावदों सानाव मा खामानि मावदों बेफोरखौ मानो खोन्थानो हायाखै प्रकाश चिफुदला मानो खोन्थानो हायाखै जों नोंसोरबायदि सोरनिबा खिबु खारग्रा मानसि नङा नैबे अफ्रिया मिन्थिबाय नोंसोरबायदि इउपिपिएलआ पावाराव फैबा इउपिपिएलजों खिबु खारफानाय बिपिएफआ फैबा बिपिएफनि खिबु खारफानाय जों बेफोरबायदि रावनिबो खिबु खारग्रा मानसिबो नङा आरो थांफेरनाय रेकर्डबो गैया नोंसोरबायदि जों प्रमद बर'खौबो सोंखारिगोन सम लानानै आरो सोंखारिलांबाय थागोन खारन बियो दिनैहाय मा होनदोंमोन डिभाइड आसाम 50-50 होनदोंमोन बिनि खोथाखौ लाखिनो हायाखै प्रकाश नार्जारी नों बेखौ गोसोआव ला आरोबाव मा होनबावदोंमोन एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ मा होनबावदोंमोन बिमा बिफानो गथायनानै होफैबाय हा गोजोन सान्थि मोनफैबाय थिग आसे गोजोन सान्थि मोनफैबाय बिदा फंबायनो गथायनानै होफैबाय प्रकाश नार्जारी नों दा मिस्टार श्रीजुत प्रमद बर'आ होफैबाय खिन्थु दिनै जोंनि एनडिएफबिनि सोद्रोमाया मानो फाग्ला जादों मानो दिनै बाजार दिनैहाय प्लास्टिक खनथुमनानै मानो दिनै फाग्लाफोरबो हाग्राबारि उन्दुना थानो गोनां जादों सोरनि दाय बेफोरो प्रकाश नोंसोरनिनो दाय नोंनि सरखार नोंनि बे श्रीजुत प्रमद बर'नि दाय बेफोरो गबिन्द बसुमतारीनि दाय फेरेंगानि दाय बेफोरो मिन्थिबाय होफैनानै मा खालामदों दिनै बिखौ ट्रिटमेन्ट होनांगौना होनाङा दायथ' सोरनि नोंथांमोना दिनै बुंबाय थायो मेगन मिसेबनानै सागान होदों होननानै बुंदोंमोन नोंनिनो बिबथै जानाय उरखाव ब्रह्मआ रन्जन दैमारियाबो मेगन मिसेबनानै सागान होदों होननानै बुंदोंमोन दिनै मेगन मिसेबनानै दिनै थांनानै मानो मोजां देहा फाहामसालियाव मानो होनो हायाखै प्रकाश खोथाया गोलाव जाबाय दै बांद्राय बुङोबा ओंखारलांबावगोन नोंनि खोथाया थ' लोगोफोर गासैबो बर' रायजो राजानाव आरोबाव खनसे आं क्षमा बा निमाहा बिनाय थाबाय जिहेतु आं गाज्रि सोदोब बाहायदोंब्ला गाज्रि लेंगुवेज सोदोब जुदि बाहायदोंबा गासैबो बर' रायजो राजानाव आं क्षमा बा निमाहा बिनाय थाबाय थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बे चिफुदला प्रकाशनि थाखाय आं बेखिनि गोलाव भिडिअखौ लाबोनाय जाबाय जय बर' हारिनि